बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। गुबुन गुबुन दोलोआ बिसायख'थिनि नैथि फारिलाइनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बेबायदिनो इउपिपिएल दोलोआबो बिसायख'थिनि नैथि फारिलाइनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बिसायख'थिनि इउपिपिएल दोलोनि नैथि फारिलाइनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइफोरा जादों फारियै 1 नं पर्बतजरा बियाबाव प्रसेन कुमार ब्रह्म, 2 नं गुमा बियाबाव मुर्शिदा बेगम, 6 नं कुसुगाव बियाबाव उकिल मुसाहारि, 14 नं सिरांदुवार बियाबाव खाम्फा बरगयारि, 16 नं निसिमा बियाबाव रनजित बसुमतारि, 19 नं थुरिबारि बियाबाव रन्जु आहमेद, 20 नं मटनगुरि बियाबाव माखन सरगियारि, 21 नं सालबारि बियाबाव जय मुसाहारि, 23 नं दिहिरा बियाबाव भुपेन बड'सा, 28 नं गयबारि बियाबाव आथिखालाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर', 30 नं गरेस्वर बियाबाव बिपुल कुमार बसुमतारि, 31 नं खैराबारि बियाबाव दरनि बर', 32 नं बेरगाव बियाबाव दावबायसा बर', 33 नं ननै सेरफां बियाबाव मारियाम टप्प, 34 नं खालिदुवार बियाबाव रबिन्द्र बर', 38 नं भैरबकन्द बियाबाव गबिन्द चन्द्र बसुमतारि। इउपिपिएल दोलोनि रोजा रोजा मददगिरिफोरा गाव गावनि बियाबाव बिजाथिफोरखौ गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोन्दों।